Hai लोगोफोर नै जों नारें जुम्ब्रा जानो नागिरदों जानायखौ नायलांबाय था र' दाहाय नै आदाया जिरगासिनो जोंना नारें जुम्ब्राखौ ओमफ्राय आङो बानलु देनो नागिरदों बानलु सामब्राम गुफुर देनानै ओमफ्राय लागायनोसै आरो नायलांबाय था आरो नारें जुम्ब्रा जिरनाया जाबाय एबारो बानलु लगायनोसै गोथाव जानोसै नै आदाया लगायगासिनो जोंहा आदाजों आब'जों नुजायानो आरोना आंखौल' लाहोबाय आरोना जानायखौ नायदो आं जानायखौनो जि रायख'ख' जाखायो आङो जि गोथाव मोनजाखाबायना दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै लोगोफोर आरो मोनसे भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन